नोंखौ किडनेप खालामनाय जासिगोन। ओंखाम जादोंना जायाखै बेलाय? सिखार! नै नोंनि मबाइला नोंफानो फन खालायहर। आं खालामा। मा खालायाखै? है! बोरो नोंसिनि पुलिस डिपार्टमेन्टआ मारै डिउटि खालायखो? माब्बार आंनि फिसालाखौ नागिरना होफै। डिउटि खालायदों बिसोरो। सरकारनि जानानै। एमएलए साहाब, नोंथाङा जिंगा दासि। नोंथांनि फिसालाखौ जों जेरैखि जाया दिहुनना होफैगोन। हेलौ हेलौ आफा, आंखौ बासायदो आफा, आंखौ लांफै। हेलौ राजिब फिसा, नों बहा दङ? अ मोजाङै दंना? हेलौ मिनिस्टार बाबु, नोंथांनि फिसालाया जोंनि कब्जायावसो दं। सोर नोंसोरलाय? आर मा नांगौ नोंसोरलाय? माबार आंनि फिसालाखौ हगारहर, नङाबा गासिबो लायाबानो नोंसोरो जेलाव खाथिनांगोन, मिथिगौ? सिनायाखै बिसोर आंखौ। ओइ मिनिस्टार बाबु, नों जोंखौ दम होनो फैदों? खोनासं, नोंथांनि फिसालाखौ मा अबस्थायाव लाखिगोन? नोंसोर बायदि खालायनो नाङा, राजु फिसा। नोंसोरनो मा नांगौ नोंसोर बुंहरल', आं गासिबो रेडि दं। 2 कौटि रां आरो पुलिसखौ लानानै साल खालायनो मोननाय नङा। नङाब्ला नोंथांनि फिसाज्लानि गोथै सह'खौ नुनो मोननाय नङा, मिथिबाय? आं राजि। बहा लांनांगौ नोंसोर जायगाखौल' खिन्थाहरदो। नोंसोर राजुखौल' जेबो खालायनो नाङा। आरो खोनासं, जायगाखौ जों गाबोन खिन्थासिगोन। हेलौ
लोगोसे पुलिस दंफायो दमहर पुलिसफोरखौ थिनहरनो थाखाय जागोन सार आं बिसोरखौ फन खालामनि र' हेलौ आं फैसाखौ लाना फैबाय मिनिस्टार नों मा सालु खालामदों नामा फैसानि मुङावनो नोंसालाखौ खोमानानै लानो नागिरदों नामा नों मा सानदों पुलिसखौ मानो लाफानाय नोंसोर थांजोबदो नोंसोर साइड जादो बाथ्राया बोरैबा जाबाय आरो थांजोब्बाय मानसिखौ लानानै एसे सिगां फैदो नोंसोरो आरो मिनिस्टारा बुं फैसाखौ बुरैनि आखायाव हर होननानै जागोन सार नाथाय आंनि फिसालाया जों नोंनि खाथियावनो दङ नै नोंसालाखौबो जों थिनहरगासिनो दङ खालि बे फैसाखौ बै बुरिनि आखायाव हर फैसा हेलौ अफिसार नों गोख्रैनो अपारेसन खालायनांगौ आरो बे सारेन्डारफोरखौ लांफानानै थांनांगौ मानोना बिसोरो जायगाखौबो सिनायो आरो मानसिफोरखौबो मिथिगौ बिसोरो जागोन सार नाथाय सारेन्डारफ्रा थांफानो नागिरा बिसोर पार्टिनि मानसिफोरजों गावथारजानो गियो गोख्रैनो अके होसो होसो चल जारिमिना फैबाय लेना लाना फै आरो गासिखौबो लाना फै जागोन सार
अ गासिबो फैजोब्बाय ना यस सार जाथायखौ नोंसोर एसेब्लाबो मिथिबाय जानांगौ जानिमिन जाथाया बोरै बोरै जाखो फोरमायलाय बाथ्राया सनापुर गामिनि मैना होननाय सिख्लाजों बियो फैफादोंमोन बे समावनो खोलाथिंनिफ्राय पुलिसफोर फैबाय थादोंमोन नाथाय पुलिसफ्रा बेखौ सिनायाव ससे बारग'लांदोंमोन बे समावनो सारेन्डारफ्रा मेगन थिफायना होयो लोगो लोगो सांग्रेमाया खारो बे समावनो पुलिसफ्रा होसो होसो बेखौ गावो सार मानोथो बे सिख्लाजों थाफानांगौ जाखो सार खोनानो मोनदों सांग्रेमाया बे सिख्लाखौ मोजां मोनो होननानै नुबायना नोंसोर खोनाबायना खामानियाव थिनहरबाय सोरखौबा लोगो हमनाय सोरनावबा ओंखाम जाबोनाय ओरैनो मिथिखायो नोंसोरो पुलिसफ्रा सारेन्डारफोरखौ लाफानानै अपारेसन खालामगासिनो दं होननानै दा जुदि गोजौनि सारा मिथिब्ला मा जानांगौ पानिशमेन्ट होजागोन पस्टिं हरजागोन जोङो कालेक्सन एबा जुखुनि खामानियाव थां गावखौनो एसे हुसियार थानाया गाहाम खोनासं मोनसे समाव कामान्डार सार आरो आं आरो जों जेब्ला मारुवालिनाव फैसा लायनो थांदोंमोन लाइजाम होखानायखौ আমি আহিলো জলদি কৰিবাচোন মই আনি আছো Dibigyan sir, baca buri baca baik dari saya bertila. Udah ke saya deh mama sakit lah kata. Salah sir, saya kira salah mama sir, saya kira salah, salah itu salah sir. Sir, ni kau karena buri karena sir. Niku karena ni buri kandang. Kada. Nunggu apa niku kau rancang. थाथ' नङाबा नोंखौ गावनाय जासिगोन मोटरसाइकेल बिनिखायनो आं बुंदों गावखौनो गाव एसे हुसियार थानाया गाहाम खोनासं गाबोन सानैसो आबाय सेन्टाराव थांना थाहै मानोना राङापारानिफ्राय जोंनि सेकेन्ड बेटेलियननि मानसि फैगोन बिसोरखौ नेस'है ओके सार हेल' सार आबै सेन्टाराव हाग्रानिया दंफैयो नोंथांमोना थाबैनो फैनांगौ साब माथो दाबो फैदिया जानो मा जाखोथाय मबाइलानो माबा नट रिचेबल जागासिनो दं र' दसे नेबावनि नायहैलाय औ सफैबाय ओं सफैबाय चल पुलिस ओ हरी अप चिका लाना खार
जोमैयाय नों मानो एफाग्राब सिन्था खालायबाय थादों नोमा थैनायनिफ्रायनो आंहाबो जोबोद सिन्था दङ नों जेबो जिंगा दासि आइ आं गासिबो खालायखाजोबदों बे न'फ्रा सोरनि थाखाय नोंनि थाखायनो नों जेबो सिन्था खालामनाङा आइ आफा खुलुमबाय सार अ नार्जारि हाबफै हाबफै जिराय बिसिनि माबाफोर खबर मोनदों नामा खबराथ' मोननै दं सार मैया आबै सेन्टाराव गावलायनायाव अरनि ग्रुपनि सानै थैदों जोंनि पुलिसा जेबो जायासै नाथाय साला अर फैनायमोनब्ला बेखौ जेरैखि जाया गावथारनानैबाबो बेनि बेदरखौ सैमा आरो दाउखानो जाहोथारगौमोन आं सोरमोन बिलाय सार खोनानो मोन्दों बै सारेन्डार जानाय बांगालानो पुलिसनो फन हरखुमानानै लेंहरदोंनो साला बे बांगाला सारेन्डार जानानै बिदिसो मावबाय थादों बियो साला अन्नानै जेबो खालायाखै बिखौ आफादनि खहा खालायदोंमोनब्लाबो आफादा बिखौ बिनि सायाव गाज्रि एक्सन लायाखै सार बांगाला आफादनिफ्राय बोरै खारखुमानो मोनखो आरो आफादनिफ्राय मा खहा खालामलांखो खोनासं जेब्ला जों गग्रा बागानाव मेनेजारनाव लाइजाम होखानाय रांखौ खैजोमाजों आंजों लायनो थांदोंमोन आंसो मा जाखो आंखौ निमाहा होदो सार आं खैजोमाखौ गोथाङै लाबोनो हायासै आइ एम सरि जेरै मा बिरगरसो बेखौ न' सिङाव लाना थां नै सार फैसाया 10 लाख दंखायो बिरगरसो नै फैसाया केसियारनि दोनहै फै बांगाल आरो खावसोम आं माबा मोनसे सिन्था खालामदों साहाब मा सिन्था खालामदों खोनासं आंनि आखायाव फैसा 10 लाख दंखायो जों गथिखे दा हरावनो खारदिनि खोमा नङालै साहाब बिदियाव अयनाय जागोन आफादखौ जोङो गोदाव सोराव खालामनानै थांनाय जागोन बेबायदि आफादाव थाबाय थानोसै नामा दासिमबो जेबोखौनो सावरायाखै आरो बर'नि सायाव बड'लेण्ड मोननांगौबो एसेबां सहज नङालै हाजार हाजार मानसि थैलांबाय दिनै दासिमबो एख'आनो जायाखै अब्लाबोलै सार आफादा गोदाव सोराव जागोन आरो जों उनाव पस्थायनांगोन सारेन्डार जानानै आर्मि पुलिसा मालाय जोंखौ बेसेबां गार्ड होनो ओइ उन्दुदोलै दा हराव सानलायदों माबा मोनसे सांग्रां ओरै फै खाथियाव सार थां नोङो खांख्राय आरो केसियारखौ जों लिंना लाना फै लोगोसे फैसाखौबो लाबोफा जागोन सार
सार बे सानैबो रुमाव गैया मा नैबे लाइजामखौ नोंनि मुङाव गालांदों सल' उठखरि नोंसोरो मैया हरसो डिउटि खालामामोन अर नोंसोरो गोख्रै होसोलां बिसोर सनापुर गामियावनो थानांगौ जागौ बिसोरो आरो इनखेम मोनायाखै मा बाथां जेराव मोनो बेयावनो गाव दिस इज माय अर्डार लेट्स गो जागोन सार हाबा बुंनालाय ओंखाम जाबोदोंना जाबोआखैमोन नांथ'ला मादै नों दैखौल' लाना फैथारदो रथ'लाय मादै जों आफादनिफ्राय खारबाय आफादनि मानसिफोरा जोंखौ नागिरफैब्ला जोंखौ खिन्थानाङा दे जों सारेन्डार जानो होनना फैबाय जागोन दे खावसेयाव जोंखौथ' नागिरगासिनो खोमा नंगौ सार नागिरगासिनो बिसोर माने बाबा खारदो माबार मादै नोंसिनाव जोंनि मानसि फैदों नामा फैयाखै माथो दाउ बिसिनाव थानो हागौ बिसोर माबार गोख्रै जेराव मोनो बेयावनो गावथारखा बिसोरखौ आफादनि गारदारि बेयावनो ओंखाम जाबाय थायो सालाफ्रा ओथां सार फैदो हा थौ बेबायदिनो आफादखौ गारदारि खालायनानै फैसा लाना खारदोंब्लाबो आफादा जेबो एक्सन लायाखैमोन साला दा पुलिसफोरजों थाफानासो जोंनि मानसिखौसो गावहोबावदों बिनि नाम्बार आरो बिसिनि प्रेसिडेन्टनि नाम्बारखौ कालेक्सन खालामना लाबो जागोन सार স্বয়ং আৰক্ষীলোকে এনেদৰে নিশাৰ ভাগত ডকাইতিৰ ৰূপ লোৱা কাৰ্যৰ বিৰুদ্ধে দেওবাৰে হাজিয়াৰ ন্যায়মন্ত্ৰ বৰপেটা জিলা সমিতিৰ সাধাৰণ সম্পাদক জিয়াৰুল হকৰ নেতৃত্বত স্থানীয় ৰাইজে হাউলি আৰক্ষী চকীত দুখী আৰক্ষী লোক কেইগৰাকীক खोनासं गासिबो बाथ्राखौ हाग्रानिया सारेन्डारफोरनि सायाव गाज्रि नोजोर लादों दा बिनि सायाव माखासे खोथा साननो गोनां दं मा साननो गोनां बिसोर नोजोर लानो हाबा जों लानो हाया नामा बाथ्राया बिदि गरम नङा र' लाइजामखौ आं माखासे फरायखाबाय दा नोंसोरबो खोनासंनो हागोन लाइजामखौ बाज्रुमा फरायनानै खोन्थाथों बे लाइजामाव लिरहरदों मान गोनां एक्स दावहारुनि प्रेसिडेन्ट बि बिरलांनिसिम जों दा सरकार आरो पुलिसनि नोजोराव उग्रपन्थी सरकारा जोंखौ गावसिनि बेरेखा होननानै उग्रपन्थी होननानै बुङो नाथाय जों उग्रपन्थी जानो होननानै फैयाखै बर' जाथिनि थाखाय उदांस्रि लाबोनो होननानै बिमा बिफा बिदा बिनानाव गासैबो न'खरखौ गारनानै हाथियार दैनो गोनां जादों नोंसोरबो बै समाव जाथिनि मोजां मावनो होननानै हाथियार दैफादोंमोन आरो नोंसोर बे समाव बर' जाथिनि मोजां मावनो थांनायाव बेसेबांबा दुखु खस्थ' सहायनांदोंमोन जानाय लोंनाय मोजां मोनजायाखैमोन आर्मि पुलिसनि उदखारि आरो जोंनि थाखाय बर' रायजोफोरा बेसेबां गावथार जादों बुख्रुब जादों बर' आइजोफोरा बेसेबां आलाय सिलाय जिनाहारि खालामजादों सोरबा बुथार जादों अब्ला नोंसोरो बेखौ गासै जाथायफोरखौ मिथिखायो एसेबां सेन्टिमेन्ट जायो होननानै नाथाय नोंसोर आफादनिफ्राय
खारनायाव जों नोंसोरखौ जेबो बुङाखै, जेबो एक्सन लायाखै नोंसिनि सायाव, मानोना नोंसोरो जानांगौ गावबा गावनि न'खरनि प्रब्लेम। किसुमान जाथायाव आफादनिफ्राय खारनानै सारेन्डार जानांदों, अब्लाबो नोंसिनि सायाव आफादा गाज्रि मोननाय गैयामोन। बिनिखायनो जोंनि बुंहरनाय थांखिया बेनोदि नोंसोरो सिगाङाव जा मोजां गाज्रि जोंनि सायाव मावबोबाय बिनि थाखाय नोंसिनि सायाव कनसिडार, जुदियै मानियाब्ला सरकारनि बेरेखायै नांनायनि लोगोसे जोंनि गावनाय गुलिया नोंसोर सारेन्डार ग्रुपनि बिखायावबो हाबनो गोनां जानानै फैगोन। जों मिथिगौ नोंसोर सारेन्डार जानानै आर्मि पुलिसजों लाफा जायो होननानै, नाथाय अब्लाबो जोंखौ डाइरेक्ट खोन्थानांगौ बेखौ नोंसिनि खामानि नङा। खमसे खम नोंसोरो जों थानायखौ मिन्थिदोंब्ला गुबुन साइडथिं लिंलांनो हायो। दा जोंनि लिरहरनाया बिसिमल'। गुटिके दा नोंसोरो लाइजामखौ मोननानै दा जोंनि सायाव मा डिसिसन लायो आरो नोंनि सारेन्डार पार्टिया मा सानो नोंसोरनि सायावनोसै। एसेनोसै। दा बाथ्राखौथ' गासिबो खोनाजोब्बाय। दा लाइजामाव मा लिरना हरदों फरायनानैथ' माखासे खोनाखाजोब्बाय। बेनिखायनो जों सारेन्डार पार्टिया पुलिस आर्मिजों थांफानो दरखार गैया। लाफाथारबाबो एसे साइड जानानै थाबानो जाबाय। मानोना जों दिनै बर' जाथिनि उदांस्रि लाबोनो नाजानानै मेंनाय मोननानै आफादनिफ्राय खारबाय एबा जिरायबाय। सान्थियै थानो होननानै सोरबा हिन्जाव लाबाय एबा फेमिलि जाबाय। बेनिखायनो जों दा रावजोंबो हेंथा जानानै थानाया मोजां नङा। जों दा जोंनि लाइफ फिउचारखौ सोलायनांसिगोन। जुदि जों जोंनि लाइफ फिउचारखौ साननो गोनां गैयाबा जों सारेन्डार जानो गोनांथि गैयामोन। जोंबोथ' हाग्रानिफ्राय हायेनाव खारबोनो गोनांथि गैयामोन। बिनिखायनो जोंनि सारेन्डार पार्टिया लाइफ स्टाइलखौ सोलायनांसिगोन, नङाबा जों जानांगोन बिसोरनि मैहुर। अब्ला बर' हारिनि आफाद एबा संगठन गावजों गाव दानलाय सुलाय गावथारलायनानै बड'लेण्डखौ मोनगोन नामा? अब्ला गुबुन हारिया जोंखौ नारसिननो बोलो मोनगोन एबा मिनिगोन। गाव गाव हारिनि रायजो राजाजों मुगै जागोन। होसो जानायनि अनगायै जेबो जानाय नङा। बेनिखायनो जों गासैबो बर' हारिनि आफादफोरा खौसे एबा गावजों गाव हेफाजाब होलायनाया मोजां। अब्ला जोंबो सान्थियाव बिसोरबो गोजोनै बड'लेण्डखौ लाबोनो हागोन। जोंनि सावरायनाया एसेनोसै। आयै दे मादै। सार जिरायफैदो। जागोन दे। ओंखामखौनो संनोसै नामा आङो फिसाफोर? माबा नांलायलाखामोन मादै, दैखौनो लायदो। अखायाबो फैसिगोन माथो, बोथोराबो गाज्रिथार। र' होनबालाय। माबा मादै थांनायसै खोमा, अखाफ्राबो बोथोराबो मोजां नङा। दे थांदो फिसाफोर। आयै फै थांनोसै।
cut! Cut, hurry up! Hurry up, cut! आदै जोंनो थानाय जानायनि एसे जायगा बानायनानै होदो नोंसोरनि थाखाय बेयाव जानो थानाय जेबो सुबिदा गैया नोंसोरनो जाहोस्लाय सैमा अमानो जाहोनो नोंसोरा ओइ गथ' मा बुंदों नोङो जोंखौ सिनायाखै जों सोर र' फिसा नों जेबो मिथिया नों न'आव थां र' फिसा बिनि थाखाय निमाहा हो गथ' मानसि जेबो बुजिया थौ फिसाफोर जिरायफैदो आयै हाबाब आखायाव नांनायखायसो नांनाय बिखायाव नांबा थैबायमोन र' फिसा आं एसे मुलि फोनना होनि दहाय बुंनायखौ दुखु दामोनसै फिसाफोर मा बाथ्रामोन आदै बे गाज्रि मोनलायनाय खोथाया माबा फिसाफोर दाखालि मोनसे जाथाय जानानै थांबाय हाग्रानिया फैना ओंखाम जालांबाय बेवहायबो बुलाय सोलाय बुग्लुं सुग्लुं जालांबाय आरो नै दा सेसपारावबो फैनानै जाफैबाय बेखौसो लानानै फिसाया बुंदोंमोन बेखौ लाना दुखु दाबोनसै दिनै नोंसोरनि जानाय लोंनायखौ लानानै साफ्रोमबो बर' सुबुङा नोंसोरनि जुनै बुख्रुब जानांगौ नङा फिसाफोर अब्ला बर'फोरा माबोरै थांना थानो हाबावनांगौ नोंसोरनोथ' गोरों गोरा फिसाफोर जाथिनि मोजां हाबा मावग्रा अब्ला बड'लेण्डआ जोंनि बिखुं सायावसो दं नामा फिसाफोर नंगौ आदै नंगौ नों बुंनाय बाथ्राया सैथोआनो बर' हारियाव गोबां आफादफोर दंसै नाथाय गासैनिबो थांखियानो मोनसेयानो बर' हारिया गुबुन हारिनि आथिं सिंनिफ्राय गादब जानायनिफ्राय उदांस्रि लाबोनाय बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादनि नेमखान्थियानो गुबुन गुबुन आरो जुदा जुदा मोनफ्रोमबो आफादानो गाव गावनिखौल' मोजां सानो आदै गुबुननि आफादफोरखौ नेग्लेक्ट खालायो खौसेथि गैया मोजां साना दिनै मोनफ्रोमबो आफादा गावजों गाव खौसेथि गैयैखायनो दानलायलायदों बुथारलायदों गावजों गाव थैलायबाय थादों आदै गुबुन फारसेथिं मालाय हारिया बर' हारिखौ मिनिदों आरो नारसिननो बोलो मोन्दों आदै रायखुमानो बोलो मोन्दों बर'नि आखलखौ नुनानै आदै दिनैसिम मोनफ्रोमबो बर'नि आफादफ्रा गावजों गाव खौसेथि बुजिलायनाय दंमोनब्ला माब्लाबानो बड'लेण्डखौ मोनखांसिगौमोन आदै जागोन आदै आं बिसिनि कामान्डारजों सावरायगोन जागोन आदै जों एसे रेस्ट लानोसै फिसा थां खोनासं जों नोंथांनि गथ'खौ किडनेप खालामनाय जाबाय आरो नोंथाङा जों जा बिदों बेखौनो फैनो राजि जा नङाबा जों नोंथांनि गथ'खौ गावथारनाय जासिगोन नाङा नाङा दा बेसेबां रां नांगौ आं हरनो राजि दं दा आंनि फिसाजोखौ आंजों एसे रायलायनोल' होदो बाबु आरो नोंथांनि गथ'जों न रायलाय बाबालै फै दागाब
दागाब आइ मैना फिसा नोङो आङो रांखौ लानानै थांगासिनो दङ नों बारा दुखु दाख्लाम आङो नै दा थांगासिनो दं दसे उनावनो खोनाबाय नोंथाङा गाबोननि दिनाव 1 कोटि रांखौ होफै सार एसे बुरजा रांखौ आं बबेनिफ्राय मोननो सार नोङो एसे खमायना हो आं दानो नोंसोरनो 5 लाखसो रांखौ हैगासिनो दङ बे 5 लाखल' रां दं मा जानो 70 लाख रां लानानै फै जिरायदो जागोन दे सार नैबे नाम्बारजोंनो बिथांमोना फन हरबाय थादोंमोन नायनायसै सार बेखौ हाबलदार सार मामोन बे नाम्बारखौ कम्पिउटाराव चेक खालामना लाबोलाय सोरनि नाम्बार बियो जागोन सार आच्छा नोंथाङा जिंगा दासि नोंथांनि गथ'खौ जों जेरैखि जाया दिहुनना होफैगोन आच्छा नोंथांनि गथ'नि बैसोआ बेसेबां आरो गथ'आ मा क्लासाव फरायो आंनि गथ'नि बैसोआ 10 बोसोर जाबायमोन आरो बियो 6 थाखोआव फरायगासिनो दङमोन सार मोननाया मोनबायमोन बे नाम्बारखौ सेभ खालामनानै बे नाम्बारा फिसानिसोमोन दानिसो सासे सिख्लाया 10 मिनिटसो रायलायगासिनो दङमोन नै सार रेकर्डआ नंगौ नामा आसा सार नै थां पिसिअ मालिकआ सिख्लाखौ थिखोना लाना फै जागोन सार मा बिसोरनोमोन नामा आच्छा बे नाम्बारा नोंनि नामा सार बे नाम्बाराथ' वान्टेड जाबायना नोंथ' साला उग्रपन्थिफोरजों रायलायबाय थायो उग्रपन्थिजों लिंक दं नोंहा आंथ' पिसिअ मालिकसो नैबे सिख्लायासो आंनि पिसिअआव बे नाम्बारजों फन हरफैदोंमोन आच्छा बे पिसिअ नाम्बारजों नों सोरबा सेंग्रानो फन हरदोंमोन नामा बेथ' उग्रपन्थिसो बोरै सिनायखो नों बेखौलाय मा जायो बे सेंग्राया ना गोसथोलायो साला नों उग्रपन्थिफोरजों लिंक खालामबाय थायो बेनिखायनो नोंखौ हमना लाबोनाय जाबाय मिथिबाय सार नोंथांमोना सफैबाय नामा मा बे सैमाफोरा फन हराखै नामा गैया माथो सार दासिमबो आं फुंनिफ्रायनो नेगासिनो दङ दासिमबो जेबो खबरानो गैया हेल' दिनैनि गेजेराव फैसाखौ होफैयाब्ला नोंथांनि गथ'खौ मोननाय नंला मिथिबाय नाङा नोंथांमोना दा आं नोंथांमोननि रांखौ लांगासिनो दङ नोंथांमोना आंनो जायगाखौल' खिथाहरदो अन्नानै आमलाइगुरिनि बागानाव फैसाखौ लानानै फै आरो लोगोआव पुलिस लाबोफायोबा बाथ्राया बोरैबा जागोन हेल' मानसि नांगौ ना रां नांगौ नोंसोरनोलाय रायलाय हेल' बिलो आं दिप्ति बुंदों दिप्ति नों बहा दं नों आरो मा खालायदों बिसोरजों बोरै थाफानो मोनखो नोङो आंखौ पुलिसफ्रा मैया हमना लाबोदों मबाइलाव हर खोनाबाय नुबायना आंनि गेमखौ गथ'खौ लाबो आरो नोंनि मानसिखौ लाना थां सरि सार जोंना मिस्टेक जाबाय नोंसिनि खामानिखौ दा आं फसंजाखाथारा मा होननानै गावलागासिनो फैसाखौ बिहरनांगौ जाखो नङा सार बे दिप्ति होननाय सिख्लाया फन खालामाबानो मिथिनाय नंलामोन नोंसिनि बाथाय बिदिनोसै सोरनाबा फन हरनाय आं नोंसोरखौ सिगाङावनो बुंबाय थाखादोंमोन गावखौनो एसे सांग्रां जा होननानै आथिखालाव मबाइलजों मा खालायनो हायो मा खालायनो हाया नुवाखै बे आंनि खर'आथ' माबायदि बिदि बुख्रुबजादों मबाइल सिमनि थाखायसो बेबायदि एक्सिडेन्ट जादों जेब्ला जों बागानाव फैसा लायनो थांदोंमोन हेल' जों मानसिखौ लाबोबाय नों बबेथिं दं एसे आगोलाव फैबावदो आं नेगासिनो दं रांखौ लानानै फैबायल' थादो नोंसोरो र' थांगासिनो दं र' फंबाय नों थाथ' दे पुलिसानि फैबाय नाय जागोन सार नोंसिनि आफाया सिगाङाव नेगासिनो दं
माथो नेटा गैला दा सिमखौ सोलायनांसिगोन माथो अरे बे मा जाखो बेलाय मबाइलाबो सुइच अफ अरे पुलिस थांनायखौ मिथियासै नामा बेलाय अरे मा जाखो Shah Pradeep, Shah Pradeep. Hey, kau kena. Ani खाथियाव फै नोङो. सारेन्डार जा आरो सिलाया गार. बे नोंनि सालसो. आंथ' दा बे जेलनिफ्राय बारग'नो हाखाला गथिखे मोनसे सिन्था खालायलांसिगोन आं फाग्ला जाफ्लानांसिगोन आं माबाफोर डिस्टार्ब खालामदों नामा खालामाखै सार ओइ मा जादों नोङो साला मा ओंखाम जाबायना जायाखै बिलाय मानसियाथ' बोरैबासो जाबाय बेखौ गाबोन फुङाव तेजपुर मेन्टेल हस्पिटाल लानानै थांदो सार अरादाखौ आं नायनो मोनगोन ना ओइ मानसि फैदों नै थांदो थां ओइ नोंखौ सोरबा लोगो हमफैदों नै आदा आं मैना मैना आदा बेफोर जाथाया बोरै जानो मोनखो आं जेबो सानबाबो सिन्था खालायनो हायासै मा जाबावनांगौथाय बेनिखायनो आं फाग्ला बायदि जालाय मोनबाय माबा गावखौनो गाव आदा अरगें आदा मोना जोंनाव फैनानै नोंखौहाय नायनो थिनहरदों माब्रै दं होननानै मैना ओरै फैलाय खाथियाव फैलाय खोमाया खाथियाव हरलाय गाबोन आंखौ तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव लांसै बेनिखायनो जोंनि लोगोफोरखौ लामायाव अभारटेक खालामनो खोन्थाहै दे माबार जागोन आदा आं दानो खिथाहैगोन
बेबायदिनो आं बासिदोंमोन मिथिनानै ला एक्सन एबा किडनेप खालायनाया जोबोद गोरलै नाथाय रां आजावनाया एसेबां गोरलै नङा आच्छा रायजोफोर जाथाया बोरैमोन जाथाया बेनोदि नोंसिनि आफादनि मानसिफ्रा बे गामियाव फैबाय थायो आरो नैबे रिमा होननाय सिख्लाखौ लाइन मारिनो फैबाय थायो बेखायनो जोंनि गामिनि मानसिफ्रा बेखौ खानानै दोनदों नाथाय बेनि सायाव जेबो एक्सन लानाय जायाखै आच्छा मानगोनां रायजो राजाफोर बे गोरोन्थिनि थाखाय आखाइ खबजबनानै नोंसिनाव निमाहा बियो बिब्दिजों जायालै हायोब्ला बे सेंग्राखौ फैनोसो नांगौ नाङा सेंग्राफोर गरमजों जाया गतिके सारा दायथ' लाबाय जितिया बेफोरखौ मानसि हिसाबै जोङो सावरायलायनायनि गेजेरजोंनो मोनसे निमायसा जानांगौ दिनै जों बर' हारिनि मोनसे आफाद सरकार आरो पुलिसा जोंखौ अग्रपन्थी बुङो नाथाय जों अग्रपन्थी नङा दिनै बर' हारिया मालाय हारिनि आथिं सिङाव गादब जानायनिफ्राय बारग'नानै उदांस्रि लाबोनानै बड'लेण्ड मुं होनाय जों मोनसे आफाद नाथाय दिनै जोंनि बर' संगठन एबा आफादा रायजोफोरखौ हेंथा होयोब्ला एबा डिस्टार्ब होयोब्ला जोंनि थाखाय बेरेखायै रायजो राजाफ्रा सोमजिगोन आरो आर्मी पुलिसनो दिनै बर'नि रायजो राजाफ्रा खिन्थाना हैगोन नोंथांमोना दिनै बर' हारि सिबिनो होननानै नोंथांमोना ओंखारबोदों जुदि जों दिनै नुनो मोन्दों नोंथांमोना बर' हारि सिबिनायनि बेलायाव ओरैबायदि जाथाय सफैयो जोंनि गामियावनो जोंनो एकदम गाव मेगनजों नुखानाय सोरनावबा मोजां सिख्ला नुयोब्ला सोरनावबा बेबायदि जुदि बायदिसिना मोजां बुस्थु नुयोब्ला नोंथांमोना जोंनि सायाव मेगन होयो सोरबा थाखा खामायनाय नुयोब्ला बे सायावबो नोंथांमोना मेगन होयो दिनै नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि मेगन लामा सेरजोंनो नोंथांमोना साननानै बाइक सालायो बिरि सोबो सिगारेट सोबो नोंथांमोना बै बर' हारि समाधान खालामनो थाखाय बैबायदि बेलायाव नोंथांमोना साबजाथावना खामानि मावाखै आरोखि बेबायदि जायोब्ला नोंथांमोना गाव गावनो नोंथांमोननि जिथु थांखियाव फैनाय बे थांखिया जाफुंनाय नङा मानो होनना बुङोब्ला बर' हारिखौ नोंथांमोननोल' नाङा बड'लेण्डखौ नोंथांमोननोल' नाङा जों गासै पाब्लिकनोनो बड'लेण्डखौ नांगौ बड'लेण्डखौ दिनै नोंथांमोनाल' बिनानै मोना जों गासैबो रायजो राजा जुगदान होयोब्लासो नोंथांमोना मोनगोन बेबायदि जों मालाबाबो जानो हायालै नोंगौ फंबायफोर दिनै बर' हारिनि आफादफ्रा बेबायदि सोलिबोगासिनो दं आरो मेगनजों नुबोगासिनो दं नाथाय जोंनि बर' हारिनि आफादावदि बेबायदि लिरनाय गैया सोरबा हिनजाव लाना खारनाय सोरबा फैसा लाना खारनाय रावनिबो संबिधानाव बेबायदि लिरनाय गैया बेफोरबायदि मानसिया जाथिनि मोजां मावनो हाया आरो जाथि फानग्रासो आरो बेबायदि मानसिया गाव गावनो डेभेलपबो जानो हाया आच्छा बाबुमोन नोंसोरथ' गोरों गोरा जाथिनि मोजां मावग्रा आं मोनसे बाथ्रा सोंनि गाज्रि दामोन बर'नि आफादफ्रा गावजों गाव मानो दानलाय सुलाय गावथारलायबाय थायो अब्ला बर'फोरनि बड'लेण्डआ गाव गावनि बिखुं सायावसो दं नामा नंगौ आदै दिनै बर'नि आफादफ्रा सरकार एबा पुलिसजों नांनायनि अनगायैबो गावजों गावसो दानलाय सुलाय जाबोगासिनो दं मानोना बर' हारियाव गोबां आफाद दं नाथाय मोनफ्रोमबो आफादनि थांखियानो बड'लेण्ड लाबोनो नाजानाय नाथाय मोनफ्रोमबो आफाद एबा संगठननि नेम एबा खान्थियाव बेबायदि लिरनाय गैया गावजों गाव बुथारलायनानै दानथारलायनानै बड'लेण्डखौ लाबोनाय नाथाय बेफोरबायदि जाथायखौ किसुमान गेजेरनि मानसि एबा जाथिनि फानग्रायासो एरसन एब्रब खालायनानै होयो आरो किसुमान बाथ्रा बुंनो गोनां जायो जों बर'फ्रा एबा बर' रायजो राजाफ्रा बुङो बर'नि संगठन एबा आफाद ओंखारनानैसो थैलायबाय बुथारलायबाय बेबायदि जागासिनो दं होननानै नाथाय बाथ्रायाथ' नंगौ दिनै बर' हारिनि संगठन एबा आफाद गैयाब्ला गुबुन जाथिया नारसिननो सोलो मोनसिगौमोन नाथाय दिनै बे बर' हारिया मालाय हारिनि सिङाव गादब जानायनिफ्राय उदांस्रि मोननो थाखायनो गोबां आफाद दानानै गोबां बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ गोमानांदों नाथाय दिनै बर'नि आफाद बेलटिनि बेलायाव गोबां बर' सिख्लाफोर सेंग्राफ्रा जिउ गोमानांदोंमोन दिनै बर'नि आफाद बेलटि आरो आबसुआ बर'नि बड'लेण्ड लाबोनो नाजानायाव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रानो आर्मी पुलिसनि आखायाव दाउ अमाफोर बायदि गावथारजादों बुथारजादों अब्लाबो बेलटिनि दैदेननायाव गैयाब्लाबो मोनब्रै जिल्लाखौ बड'लेण्ड लाबोनो हादों जायखौ बुङो बिटिसि 1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव जोनोम मोननाय बर'नि आफाद एनडिएफबिआ
दासिमबो सोलिबोगासिनो आरो जातिनि मोजां मावनो थांनायाव बिसोरबो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ गोमादों आरो जिउ गोमानांदों आर्मि पुलिसजों सोरबा बायदिया दाउ अमाफोर बायदि बुथारजादों दिनै बर'नि आफाद एनडिबिआ गैयाब्लाबो 24 बोसोर जातिनि थाखाय मावबोगासिनो अब्लाबो बर'नि उदांस्रि लाबोनायाव जेननानै फैयाखै अब्लाबो नाजागासिनो सानसेब्लाबो बिसिनि साननाया जाफुंगोन दिनै बर' हारिनि आबसुआबो बड'लेण्ड लाबोनो नाजानायनि मुङाव गोबां फरायसाफ्राबो जिउ बावलांनांदों एबा जिउ खोमानांदों दिनै बर' हारिनि आफाद साहित्य सभायाबो बर' हारिनि गालाय गुजायखौ फोसाबस्रांनायाव एबा गोबां मानसियानो जिउ खोमानांदों गोबां बिबानगिरिफ्रानो दायनिगिरि जाबोनांदों नाथाय दिनै मानो एसेबां जिउ गारनो गोनां जाखो दिनै जातिनि थाखाय मावाखैमोनब्ला गोबां मानसि बिबानगिरि एबा बिथोनगिरिफ्रा जिउ गारनांदों दिनै जातिनि थाखाय मावाखैमोनब्ला नाथाय बिसिनि थैनाया जातिनि थाखायसो गाव गावनि मुलाम्फानि थाखाय नङा दिनै नाय आंनि जारिमिनखौ आइ आफा आं थांनोसै र' फिसा नों थांनानै मोजाङै थाय आरो जानाय लोंनायखौ मोजाङै खालाम नायलाय आफा आइया आंखौ बिसिबां सिन्था खालामबाय थायो अनसाय फिसा नों जोंनि नायलायजाल' सासेल' फिसा बयबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ मोजां जाजानो लुबैयो फिसा आंखौ बेबायदि बुंबाय थानो ना नोंसोर थांनो होनो आं थांसै होनबा Oh my god! मा खालामफ्लांखो आङो दा मा खालामबावनो सोरखौ मोनबावनो खाथियाव थोराबो गैया My god! हा मा जाखो मानसिया सिरियास जाथारबाय माथो ओइ हेलौ सिखारलाय मेगना नायलाय Oh my god! हेलौ मेगना खेवलाय मेगना नायनो सेस्था खालामलाय हेलौ एसे थाल खालामनो नाजालाय एसे थाल लालाय थौदो मेडिकेलसिम मोजाङै दे मोजाङै गाखो आखायाव मोजां हमथा नों होनबा थांदो दे जागोन दे ओइ रुथुलाय नोंथांनि मुङा अनसाय नार्जारि How sweet! Very nice name. आंना जोमै